Hello guys, welcome to the UK vlog. लोगोफोर दिनैनि गोदान vlogआवहाय गासैखौबो गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरबाय लोगोफोर। दिनैनि गोदान vlogआवहाय दिनैनि आंनि गोदान vlogआनो जाहैबाय लोगोफोर नै बे माखासे नुदोंना लोगोफोर बेफोर माखासे हाबायाव फिनाय गिफ्टमोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय बिदिनो आनबक्सिं खालामनो होननानै दोनखादोंमोन आरो लोगोफोर। बिदिनो टाइमबो मोनाखै नालाय, ओमफ्राय मबाइलफ्राबो आरो बिदिनो मोजां नङा नालाय, ओमफ्राय खालामनाय जायाखैमोन आरो लोगोफोर। ओमफ्राय बाखि गोबांथार दंबायोमोन, बेखौथ' आरो नायागारानो एकदम आलासिफोरनो रानै हरजोबनाय जादों आरोना लोगोफोर। ओमफ्राय जेखिनि दङ आङो बेखौ आनबक्सिं खालामनो नागिरदों। ओमफ्राय आरो गोजौआव दंबायो लोगोफोर, आं माने हाननो हाला आरो ना गोजौथार। ओमफ्राय जिखिनि दङ बेहाय मा दङ, ओमफ्राय बिदिनो बाहायजाथावनाय बा न'आवहाय बेखौ इउज खालामनो होननानै आङो दिनै आनबक्सिं खालामनो नागिरदों आरो ना लोगोफोर। आरोना नोंथांमोनाबो अननानै भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय लोगोफोर। बिदिब्ला आङो आनबक्सिं खालामनोसै। फार्स्टआवनो आङो नैबेफोरखौ नायनो बे मा दं नायनो नै लोगोफोर, बेयो खुरै आरोना, ग्लासनि खुरै लोगोफोर। बख'थारनोसै आरो आंना, खिन्थु आङो खनसेबो नायनाय जायाखै लोगोफोर, दिनैसो फार्स्ट टाइम। आंना लोगोरियासो नायदोंमोन नामा मिथिया, एक्सुवेलि बेबो नाया। ओमफ्राय ओरैनो गोजौआव थिखांनायाव नैबे कभारखौहाय गिसि जादोंमोन खोमा लोगोफोर। बेहाथ' जेबो बेफोरनि सक गैया नायनायनि, ओंखायनो नैबे कभारा मानो गैया सानदों आङो। ग्लास आरोना लोगोफोर, बेबो बाहायजागोन आरोना आलासि बुरजा फैयोबाथाय। आं बेखौनो बायनो होननानैसो मार्केटाव थांनो नागिरबाय दंमोन लोगोफोर। सानसे दिना बिदिनो रडआव थांनायावहाय बायनो होननानै नागिरदोंमोन। ओमफ्राय नोंथ' बेफोरखौ आनबक्सिंखौनो खालामाखै, बेयाव दङबो जानो हायो, ओरैनो बायगारनाय जागोन होननानै। ओमफ्राय आंबो सानफिननायसै, एक्सुवेलि बायनांगौ जायाखिसै आरोना। बिदिब्ला बे खुरैसो आरोना लोगोफोर, बे थाथ'सिगोन। नैबेसो मा जागोनथाय लोगोफोर, नैबे रेजेंथार आरोना बेयो। बेबो खुरैयानो लोगोफोरनि प्लास्टिकनि आरोना। बे प्लास्टिकनिया मोजां जायो बाहायनो थाखाय, मानो होनोबा गावनो नागिरा, ग्लासनिफ्रासो गावो आरो। मालाया हाबा बायग्रि आनबक्सिं खालामो, आंनिया बेसेबा गोबावनि उनाव। बेनो आरो लोगोफोरना, समबो मोनाखै नालाय, जेबो नङा ना मा होनो। बेफोरखौ नायनायाव मा होनो ब्लग मोनसे खालामजागोन साननानै खालामनायसै आरोना आङो। मानोथो ओरैनो थागारनो साननानै आं ब्लग बानायबाय आरो। बे खेयानो लोगोफोर, खुरैयानो प्लास्टिकनि, बाहायजागोन आरो बेफोर। बेहाय मा दं मिथिया लोगो। औ काप लोगोफोर, बे
लोगोफोर दंखायो माखासे ओमफ्राय थेवबो दिहुनना दोननोसै आरो बाहायजाखांनाय नालाय बेफोरो मा दं बेयाव नायनोसै एकदम सिं सिं स्रां स्रां होनजोबदो लोगो बायबायसो नामा गोबाव माने बोसोरसे जाबाय लोगो माब्लादि बोसोरसे जागौ पाता मोनाखै बोसोरसेनि उनावसो आं नायनाय जाबाय बाहायाबा बुस्थुफोरा गाज्रि जालाङो न ओंखायनो आङो आनबक्सिं खालामनो सानबाय आरो ना बोसोरसेनि उनाव बेनो मोनसेया बायदों आरो ना लोगोफोर ग्लासनि बुस्थुफोरा जोरानो आंदोथ' सुनो मोनबा बायसोगारो बेबो लोगोफोर बेबो सेम सोरनोबा हरनांगोन बेखौ दासिमना लोगोफोर आंनिया माने ओजा न'नियाव थिनाया दाबो बस्थायाव दोङो आरो ना माब्लाबा आं बेखौबो आनबक्सिं खालामगोन आरो ना बस्ता गिदिराव एकदम बस्तासे दोङो बस्ता गिदिराव एकदम बस्तासे दोङो लोगो माब्लाबा आनबक्सिं खालामगोन आङो मादारनो खोन्थाना दोनहरखागोन बेनो आरो जिखुनु माने एसे इम्पर्टेन्ट आंनि थाखाय आं बेफोरखौसो लानानै फैदों आरो ना खानसे गाहाम आंनिया लोगोफोर ओरैनोथ' आङो बेहाय 8 खान लाबोजादों आरो ना लोगोफोर ओमफ्राय ओजा न'आव गरसेसो थाबोनाय बेखौ मिन्थिया आङो जायखिजाया आङो मादारमोननो होबोदों आरो ना आंना माने अननाय दङ नालाय आंनि अननाया ओरैबायदि माने जाय आंजों थाफायो बे आंखौ मिन्थियो आरो आंनि गोसोआ माबायदि थिग बिदिनो आं न'खरखौबो माने समान होनो आरो ना लोगोफोर गासिबो बेबो न' एखे लोगोफोर गासै सम्पतिफोरा मानो होनोब्ला थैनायाव थांफाया ना लोगोफोर समान जानांगौ आङो न'निफ्राय बांद्राय बुस्थु लाबोआखै आरो ना लोगोफोर फिसा फिला बुस्थुफोरखौथ' आं नायाखैनो बुंजायो आरो लोगोफोर मा उखिदों बेफोरखौ आं नायाखैनो आरो ना न'निखौ ओमफ्राय बाद आं बेयाव आंनि हाजबेन्डनि न'नि गोजा आरो नायफोरा आं दा जिखुनु आनबक्सिं खालामदों ओमफ्राय गोजौआव दंबायो लोगोफोर खरसे ओमफ्राय बेखौ आं मोनहास'यैनि दा थाथोंसै बेयो उनाव खालामसिगोन आरो बेखौबो उनाव खालामसिगोन बेबो काबानो लोगोफोरनि काबा एकदमबारे आंनि पसन्द आरो ना मिल्टन काप लोगोफोर एकदम हेभि आरो ना बे काबा मिल्टन काप एकदम हेभि आरो ना लोगोफोर बेखौ आं बाहायनो थाखाय गाहायावनो दोनसिगोन आरो ना गोजौआव थिखांना दोनला मानो होनबा जों एकदम एभेलेबल आलासि फैबाय थायो नै दाथ' आरो फुजानि सिजन देवल फुजा एकदम न' खाथियावनो जायो देवल फुजाया लोगोफोर बेनि थाखाय नांगौ जोङो दाखालिसो एकदम आंबो बिराद बावसिया मा लोगोफोर ओरैनो प्लेट मिथाइ भाजा आरि लाग्राया बेफोरावनो दंखायो आरो बेखौ नायनो बावदों बेखौ दा आंनि भिडिअखौ हाजबेन्डआ नायदोंमोन आंखौ रागा जोंगोन आरो बुस्थुफोरखौ नाया एकदम बायनोल' जायो होननानै लोगोफोर माथो खालामनो आरो ना बिदिनो शपिं खालामनो थांबाथाय माबा लुगैयो आरो ना न'खरनि थाखाय आरो जिहेतु दा संसार हाबाय नालाय 10टा लाना फैदों आरो ना बाखि नङाबा बेफोरावनो दं माखा बेखौ
दैखौ साहा लोंनो थाखाय दोनसिगोन एक्सट्रा दोनखाबाय आङो नै बेबो खुरैयानो लोगोफोर गाइखेर दाखा जाग्रा ना मा होनो गाइखेर दाखा जाग्रा आं बेफोर दैखौ बाहायनो रोङा लोगोफोर बेखिनिखौ आं रानै हरजोबगोन आरो दाखालि आङो आंनि जिहेतु लोगोना बे सानो आङो एकदम नायाखै आरोना जायखिजाया आं मोनब्रै लाना थांदों मोनब्रै लाना हैदो आरोना आंनि लोगो लानो बे गिफ्टखौनो आं मोनब्रै हैदो मानोथो नांसिगोन नङा होमबा वाव सो किउट थैंक यू जायो दोननानै लोगोफोर बिराद मोजां आरो बिराद मोजां मोनो आं लोगोफोर बेबायदि पिक्चार होयोबाथाय मानो होनोब्ला साजायना दोननो हायो आरोना न'आव आरो माखासे दङ लोगोफोर जिहेतु आङो गोजान न'निफ्राय लाबोनाय जिनिसखौ देखायबाय न'निफ्राय आङो जिखुनु मोजां मोजां बासिना हरदो आरोना दोङो मोननै मोनथाम देखायगासिनो आं लोगोफोर एकदम एक्टर आरो एक्ट्रेस आरोना एक्टर एक्ट्रेस खुरैया आरोना मोजां बेबो खुरैया खिन्थु आं ग्लासनि बुस्थु बाहायनो रोङा लोगोफोर जोंहा आरो मा होनो थोरसि बासन बे खालामग्रा जिहेतु जागा बे मानो होनोबा खालामनाय नङा नालाय अन्थाइ गोजाना लोगोफोर बायनो नागिरो आंजों बायनो नागिरो ओमफ्राय नै so cute rose गलाब फुल गोजान न'निफ्राय लाबोनायमोन आरो ना इयो थेंक इउ जायो दङ आरो आंनि भिडिअखौ नायदोंब्ला कमेन्ट खालामबानो जाबाय थेंक इउ इमान बोसोरसेनि उनाव भिडिअ खालामनाय बावगोमानासो थागोन आरोना एक्सुवेलि लोगोफोर बे आरोना मबाइल गैयि जाहोनाव आं ब्लग खालामनो हायामोन आरोना थेवबो लोगोफोर दा खालामबाय आरोना ग्लासनिसै दिनैबो मोनसे so cute baby actor actress बाखि नैबेफोरथ' लोगोफोर लोगोसे लायलांबाय आङो बाखि नैबेफोरथ' आंनि लोगोनि गावनि जा मा होनो जब मावनायावहाय गिफ्ट मोननायसो आरोना बेफोर लोगोफोरनि जब गिफ्ट मोननायसो आरोना बेफोर आं मानो होनोबा दहाय रुमबो साफा खालामखादोंमोन नालाय ओमफ्राय बेफोरखौबो साफा खालामजोबदो नोंथांमोननो देखायनोसै आं आंनि लोगोरिया जिहेतु मा गिफ्ट मोनबोखो बे मोनसे फन बे मोनसे ओमफ्राय मोनसे दंबायो लोगोफोर एकदम मोजांथार आरोना बे देखायगासिनो आं नोंथांमोननो लास्ट बे मोनसेल'सो आंनि लोगोरिनि जिहेतु गिफ्ट मोननाय आरोना बेयो मोनथाम मोनसे जाहैबाय नैबेफोर बिराद मोजां मोनो आं बेखौ घरि आरो दायो लोगोफोर घरि खिन्थु ग्लास दं आरो नायो ग्लास दं लोगोफोर बिदिब्ला
दिनैनि ब्लगा आंना बेखिनियानो आरोना माखासेखौथ' आङो आनबक्सिं खालामनो हायासै हानहरग्राबो गैया नालाय